हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेल BIKGK स्टाडियाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय आरो गासैखौबो खुलुमहरनाय जाबाय। लोगोसे भिडिअखौ अन्नानै लाइक, शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर। अब्ला थौदो भिडिअखौ जागायनोसै। सोंलु नम्बर 1। बेसेबां बैसोनि हिन्जावफोरा बांसिनानो आथोन सोबलुयो? बेनि थार फिननाया जाबाय 30 निफ्राय 40 बोसोरनि हिन्जावफोरा बांसिन सोबलुयो। सोंलु नम्बर 2। हौवाफोरा हिन्जावफोरनिफ्राय मा बेसाद लाखांनायनि उननिफ्राय बियो नोंथांनि थाखाय फाग्लि जायो? बिनि थार फिननाया जाबाय बिनि आथोनाव नोंनि आथोनखौ सोना होखांनायनि उनाव बियो नोंथांनि थाखाय फाग्लि जायो। सोंलु नम्बर 3। हौवाफोरा फ्राय बबे बैसोआलागै हिन्जावफोरखौ गोजोन होनो हायो? बिनि थार फिननाया जाबाय 50 निफ्राय 60 बोसोर बैसोआलागै। सोंलु नम्बर 4। हिन्जावफोरा आथोन जाखांनायनि उनाव मानो हासुनो थाङो? बिनि थार फिननाया जाबाय बियो जोबोर गोजोननाय मोनना एबा सेक्सआ फुरा जाखांनायनि थाखाय। सोंलु नम्बर 5। हिन्जावफोरा खोमसियाव आथोन जानासो बांसिन मानो मोजां मोनो? बेनि थार फिननाया जाबाय गोबां हिन्जावफोरानो लाजिनानै लाइट खोमोरना लायो, बेनिखायनो। सोंलु नम्बर 6। सिख्लाफोरा हौवासाफोरनिखौ बेसेबां गोलाव लाना मोजां मोनो? बिनि थार फिननाया जाबाय 5 निफ्राय 6 इन्सि गोलाव लाना मोजां मोनो। सोंलु नम्बर 7। सिख्लाफोरा सेंग्राफोरनिफ्राय सानफ्रोमबो मा लानानै मोजां मोनो? बिनि थार फिननाया जाबाय सिख्लाफोरा सेंग्राफोरनिफ्राय सानफ्रोमबो हेफाजाब लाना मोजां मोनो। आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों। मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोफोर आरो लोगोसे लाइक शेयार खालामदो। खुलुमबाय।